Good morning guys. Daisy sikardan arna no fैनानै बिराद लेजियाव सिखारबाय ओमफ्राय आंनि बिसिनाखौ नायनाङा दे आं मैया मोनफैनाय लोगो लोगोनो आङो खामानि मावहैखाबाय ओमफ्राय लगे हरावबो रुमखौ साफा खालामनो मोनासै आरो मानसि गैयाबाथ' रुमा माबायदि जानानै थायो नोंथांमोनाथ' मिथिखानांगौ जानांगौ ओमफ्राय जोंनिथिं ओरैबायदि गुसु आयु बुंनाङा दाबो स्राङानो जायाखै माबायानो जेनेबा खुवायानो खारजोबाखै बायाखैजाय इनिखिजाय ओमफ्राय दा न'आव रावबो गैला ओमफ्राय दायो न'आव हारसिंल'सै आरो माइनावमोनाबो फंबायफोराबो स्कुल थांजोब्बाय ओमफ्राय आइबो गैया बाबाबो गैया आरोना ओमफ्राय आं दायो भिडिअ आपल'ड होगासिनो भिडिअआबो थाब आपल'ड जायाखै दिनै ओमफ्राय बिसिनाखौनो आङो बेग ट्रलिनिफ्राय बख'नानै बिसिनायावनो दोनजोबदों आलाय सिलाय उपाय गैया ओमफ्राय मा होनो बेखौ आं साफा खालामाखै आं दा साफा खालामथ'ला बेखौ आं दायो सिखारनानै सिथ्ला फोथार थांदों लोगो सासे आंखौ लांनो फैगासिनो आरोना सिथ्ला फोथाराव मोनसे फिसा खामानि दं बेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन ओमफ्राय टेबोलफोरखौ नायलाय इसर नै जिफोरा आलाय सिलाय आलाय आं लाबोनाय जिफोरखौ दंजोबो बेगाव ओमफ्राय दासिमबो बख'बावाखै आं आलाय सिलाय नांजोबो ओमफ्राय स्कुलखौ न' खाथियावनो जाना स्कुल जायोना दावरावथारलै एकदम गथ'फोरा ओमफ्राय नै दाबो दोमैलु दिनै बोथोरा गोमलाब्लाथार ओजों थाबाथाय गरमानोमोन गोजाङानोमोन बेयाव फैनानै ओरैबायदि गोजांदों गुसु बारानै बयराखा ओमफ्राय नै नायनानै लादो थान्दा गुसुथार दा मोखांफोर सुना लानि हाथाइफोर सुना लाग्रोनोसै ओमफ्राय दाख्लै जों गुवाहाटि थाबाथाय नै बिराद जोंनाव अखा बारहुंखा बारदोंमोन जाना गय बायनायफोरा नै नायनानै जाबाय नै ओरैबादि गय बायजोबदो सिगांथ' बे न' मोनसेखौ दिनै सानाव दोबाय लगे न'खराव बार अखा फैनानै ओमफ्राय थिङावनो गोलैसिना बायसिना होखादों आरोना इ खालि आंनि बेस्ट फ्रेन्डबो फैनानै दंफैयोमोन जोंहा न'आव बेनिफ्राय अखा हानानै एकदम हराव सिजोबलायनाय जादों आरोना लगे दोबाय हरावनो गोलैखाबाय फांथाम दाख्लैबो फांथाम बायदोंनो बारा ओमफ्राय दाख्लैबो थिं दोननाया बारा गोबाव जायाखै नै मोनसे न' गोदानाबो ओमफ्राय बेयावबो गोलैसिनबा सेस खामोन आरो बायसिबाय भायग' दं एसे ओमफ्राय बांद्राय न' खाथियाव गायद्रायना लायोना जों गयफोरखौ ओमफ्राय आरो ओंखायनो दा बारबाथाय सोमनायखौ जाबाय आरोना आरो गोफोन जाजोब्बायना बांद्राय बिराद गोजौ जाद्रायबाय नै एखेबारे ओंखायनोथ' दा ओंखायनो साइडथिं गायजोबदों आरो गयखौ साइडथिं गायना दोनजोबसिगोन आरो एबार खावसे गायो बेबो खावसे दोना दं आरो दा गेजेर गायफिननांगौ दायो मोखां सुखांनानै आरामसे लाबाय नै भिडिअ आपल'ड होगासिनो खिन्थु दाबो भिडिअ आपल'ड जाला ओंखायनो इयाव दसे भिडिअ आपल'ड होनोसै नोंथांमोना नायलायबाय थाबानो जाबाय दे दायो सफैबाय नै मागोनि फिथा देनो लाबावदोंसो मिथिबाय माथो गामियाव देगोन देथ'ला ना मा जाखो गैला ओरै बेमारिसो जादों गगा मोननानै आगगा गुजुनाय दालांनि अबस्थाया नै भाङा सिङा आं थांगोन आं माखौ दोनगो गलम होननानै नै एसे फै एखिजाय दे फै होमबा गब्र'बायसो हा ओइ हानाय नङा नैयाव गोलावथारैनि आं मिथियानोबा नै दैया নহ'ব এইফালে আকৌ ঘূৰি যাব লাগিব এইফালে এনেকৈ যাম আৰু Apa ya kan cuma apa ya barbar sini kan sebarlai kalau semua orang itu dah gila sama lagi एक घन्टा लाबाय जों फैनानै
traffic jam masuk posisi mau baik. Orang balik traffic jam mau dong nih. 야 트래픽 jam 그죠 시간 여기 여기네 जों दायो नै हेलमेट दखानाव मोनफैयो आरो हेलमेट लांनो फैदों नालाय नै ओमफ्राय नायना लाबो जाबाय सिङाव दंबावो आरो नै मा होनदों नैखौसो लानांगौ नैखौसो लाय सेपगार फट'स माथो बिराद बरिया ओइ सरि बेगफोरा राइडिं जेकेट लंपेन्टआ मोजां माथो sepertinya hampir belum sos mana gua harus sos mana gua lah kemana biar mazang bustu tuar nih lang nang gua lang pinakan guys dekat nama tek lulu boya heavy exhaust nih gimana tuh dong mak nih exhaust lagi no le nih gue suka berani bintang final dah berapa kelas ini yeah finally bikulah baik menciku nih macam mana board cover pakai malah apa itu ke mana rasa dia apa macam apa ya dia lah kamera tadi kan orang sehat macam ha kene parhabrat ya kurwau kenapa betul alhamdulillah berat ini nampak lika balik men baik itu nampak itu panggil menjar ya bentar mana bersih mana mau barang punya sini dalam sebuah Pani Puri Iman setelah batar kong sibiran ada sudah mencium saya poson asorit apa yang macam Bemari masa kan luar deh Pia tadrian lagi. Ano di kamu sini ada benar? Ano di kamu sini ada? Kasih wakina, kasih coba. Nah, kasih nasi macam tu lah. Sebab macam mana? Coba cari. Coba. Dengar tu ada.
खेमफुरा दायो हाबैनोसै मा मा मोनजायो मादैया मा मा जायो जों रायलायबाय थाबाय जाबाय दे ओंखाम लानो र'